गलाबि बारि नों समायना, बारनै बारथाम बारब्रै बिबार। मा एसे मोजां दख'नालै, जाथावथाव। जायफोरा गलाब मोजां मोनो, पिंक कालार मोजां मोनो, बिसोरनि थाखाय बे दख'नाया। आरोबाव जायफोरा ग्रे कालार मोजां मोनो, थ' बिसोरनि थाखाय बे दख'नाया। थ' पिंक कालारनि मोजां मोननायफोराबो बे दख'नाखौ गाननो हागोन, समायसो गारगोन। बास, लिपस्टिकखौ नैबे दख'नाजों एसे गोजा फोनबावदो, मोजां जाखाबाय। आरो आंहा बांद्राय लिपस्टिक लुस्टाकनि आइडिया गैया, होमबाबो दख'ना फानबाय नालाय, आंबो दावस्रि देलायजों थाफा थाफा एसे गोरों जाहांदों र'। जियानो जादोंल', नोंथांमोना घिउ कालार मोजां मोनो नङा होमबा? क्रिम ओरैनोथ' घिउ जानानै बयबो मोजां मोनखायो। मिथिला मिथिला मिथिला, घिउखौलाय आं मोजां मोना दै। मालाया मोजां मोनो ना मोना आं मिथिया, नाथाय कालारखौ जि मोजां नुदों माथो, क्रिम कालार। थ' सोरबा लानोबा लादो, लायाबालाय आंलाय माथो बुंबावनो? थ' दानिया फैलायबाय जोंना फान्थाव। फान्थाव, नोंनि फान्थाव गोसोमा बेसेबां दाम होनलायनाय मोनसे मेथाइखौ खोनायाखैबालाय नोंसोरो माथो बुंबावनो? आंनिफ्रायनो खोनासंदो। ओमफ्राय नै जोंना अख्रां कालार, स्काइ कालार। बेखौबो दाउस्रि बिदि कालारसो होनो नामा बेखौ? जियानो जादोंला, देनजार मोजांखा बेबो। बेनि उनावहाय जोंहा बेसर बारियाव सोर सिखोला खिखुमादों होननाय कालार दं जोंना बेसरनि थाखाय। नैबे बेसर बिबारखौ लाबानो जाबाय नोंथांमोना, बेसर बारियाव फटक साफायनो। बिनि उनावहाय जोंहा फैलायबाय नै फैलायबाय जाबा ग्रे कालार। बेबो बिराद मोजां। डिफारेन्ट डिफारेन्ट कालाराव मोनबावगोन नोंथांमोना। थ' जास्ट बेखौल' देखायग्रोनाय जाबाय। थ' मोजां नुदोंबा लादो दानो। सिख्ला सेंग्राफ्राबो सिख्लाफोरनो गिफ्ट हरदो, सिख्लाफ्राबो सिख्लाफोरजों गिफ्ट होलायदो। क्रिसमासनि माखौसो नायबाय थाबावो? बेनि उनाव फैलायबाय जोंहा आरोबाव गलाबि बारि नों समायना, बारजि बिबार, बारजिसे बिबार। बेनि उनावहाय फैलायबाय जोंहा, नै फैलायबाय जोंहा गोमो खालार। गोमो खालारखौ बिराद, बे गोमो खालार नङालै, बे आसलथे बे अरेन्ज खालारसो नङा होमबा? अरेन्ज बलेथ' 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 बलेथ', मा होननानै बुङोलाय बेखौ? कमला खालार। ए बेस्रा, कमलाया फिथाइसो ना कालारसो जाखोब्रा? जियानो जादोला, नै गोजा खालारा हाबायाव थांबा, डेटिंआव थांनोबा लादो, गानदो। बास, लिपस्टिकखौल' गोजा दाफोन। बे कालारनि, गोजा कालारनि दख'ना गानोब्ला लिपस्टिक गोजा दाफोन। जा गुस्थि कालार, बडि कालार बा मा मा होनोमोनलाय, हायोबा गोसोम गोथांबो फोननो हागोन। आरो गोजा दख'नायाव गोजा लिपस्टिकल' दाफोनखा, मोजां नुवा, बोरैबा नुयो। जियानो जादोला, दोनथ'लायनोसै, नङाबा दावस्रि देलाया होद प्रमसन खालामनानै जाथाराखै ना आंखौसो रायलायगोन। बाखि मर डिटेल्स नोंथांमोना होखानाय नाम्बाराव फन खालामदो। बास, आरोलाय मा? बाय बाय, टाटा, आइजो माहारिफोर।